बिटिआर सरकारनि गेलेमु आरो हारिमु बिफाना सानथामनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्लानि नैबे भेरगाव महकुमानि साखाथियाव थानाय सदरनि साखाथियाव थानाय भेरगाव स्टेडियामाव 24, 25 आरो 26 मार्च बे सानथामाव गेलेनाय आरो हारिमुनि मोनसे जथुम खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। गेलेनाय बेलायाव जोङो आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय, आइजोफोरनिनो बुलुर आरो काबादि बे मोनथामखौ जों स्पेसियेलि आइजोफोरनि थाखाय लानाय जादों। आरो बेनि अनगायै जोंहा एथलेटिक्सआव दङ गोलाव खारनाय, गोलाव बारनाय, जेभलिन खुबैनाय, डिस्कास खुबैनाय, वेथ्रु खुबैनाय आरो बोरला गावनाय एबा आर्चारि आरो उसु बक्सिं। आरो बे उसु आरो बक्सिंआव गेलेगिरिनि बा बादायारिनि अजनखौ नायनानै केटेगरि बा थाखो जों खालामनाय जादों। आरो बेनि अनगायै जोंनि जि दोरोङारि गेलेनाय एबा इन्डिजिनियास गेम, बे इन्डिजिनियासनि गासैबो बाहागोखौ बहाय लाफानाय जादों। खमलायनाय, बाथा गेलेनाय, गिला गेलेनाय, दाउब' आथिं गेलेनाय, दाउरा सौलायनाय, गासैबो दोरोङारि गेलेनायनि जि गेलेनायनि आयदा, बे गेलेनायनि आयदाखौ बेयाव लाफानाय जादों। आरो बेनि अनगायैबो गेलेनायनि थाखै आगोलनिफ्राय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा माहारिनां, हारिनाङारि एबा नेसनेल आरो इन्टारनेसनेल गेलेगिरि माखासे दङ। बिथांमोनखौबो जोङो बरायनो थाखाय थांखि लानाय जादों। मोनब्रै जिल्लानिफ्राय जोङो साब्रै बिदि आगुनि गेलेगिरि बिथांमोनखौ लेंहरनानै जोङो जोंनि सरकारनिफ्राय मान बावनाय जागोन। आरो 2022 मायथाइयाव हादोरनाङारि गेलेनाय एबा माहारिनाङारि गेलेनायाव जायफोर बान्था मोननो हाबोदों, सनानि मेडेल, रुफानि मेडेल बा जायखिजाया देरहासार जाबोनो हादों, बिथांमोनखौबो जोङो जोंनि सरकारनिफ्राय खनसेनि थाखाय रांखान्थि अनसुंथाइ होनाय जायो, वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट। बे वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौबो जोङो नैबे हाबाफारियावनो जोङो लाफानाय जादों। आरो जोंनि बड'लेण्डआव गासै 10 साब डिभिजन गेलेमु आफाद दङ एबा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसन दङ। बिथांमोननोबो जोङो जोंनि सरकारनिफ्राय बोसोरसे रांखान्थि अनसुंथाइ होयो। बे रांखान्थि अनसुंथाइखौबो जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों राननाय जागोन। आरो हारिमुनि जुथुम हिसाबै एबा कालचारेल मिट हिसाबै जोङो लाखिदों। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबांखिनि ट्राइबेल हारिनि हारिमु दङ, बे हारिमुखौ दिन्थिफुंनाय आरो बेजों सोलाय सोल'नि जे हाबाफारि, बेखौ लाखिनाय जादों। गाहायै बर', राभा, गार' जिखिनि जोंनि ओनसोलाव ट्राइबेल हिसाबै दङ, बिथांमोनखौ लेंहरनानै बे हारिमुनि सोलाय सोल' आयदाखौ लाखिनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल हारिनि जि जोंनि थागिबि हारिनि जि जानाय लोंनाय, बेनिबो जोङो गला लाखिनाय जादों। आरो बोसोरसेयाव जोङो जोंनि बर'नि हारिमुआव माखासे अबदान होनाय, माखासे कन्ट्रिबिउसन होनाय, माखासे हारिमुनि सासे जोङो सायख'नानै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म मुंनि जों बान्था होनाय जायो। बे बोसोरावबो जोङो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ बावनो थाखाय रजनी स्वर्गियारी बिथांखौ जोङो सायख'नाय जाबाय। आरो बिथांखौबो बे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो होनाय जागोन। दा बेवहाय गासै गेलेनाय आयदायाव जोंनि 4 जिल्लाखौ जों लादों। 4 जिल्लानिफ्राय 1500 गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन। आरो बेनि अनगायैबो गेलेनायनि हारिमुनिफ्राय 500सो हारिमुवारि मोसाखावरि गुजु दामगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। गासै 2000 सुबुङा नैबे भेरगाव स्टेडियामाव फैनानै गेलेनाय आरो हारिमु बे आयदायाव बाहागो लाफैगोन। 24 मार्च खालि जोंहा फुंनि 9:30 रिंगायाव बाहाय जोङो अपेनिं सेरेमनि एबा बेखेवजेननाय हाबाफारि लादों। आरो बे बेखेवजेननाय हाबाफारि बायदियै जोङो 4 जिल्लानि फिरफिला जों बिरहोगोन। आरो अलिम्पिक टर्च बेखौबो जोङो खालामगोन। आरो हारिमुनि गेलेनायनि गासैबो बेखेवजेननाय हाबाफारिया जागायगोन। आरो बेयाव जोङो आलासि महरै हांख्रायनाय जाहैदों जोङो डक्टर शंकर बसुमतारी बिथांखौ। बिथाङा लक्ष्मीबाई इन्स्टिटिउट अफ फिजिकेल एडुकेसन सनापुर टेपिसिया गुवाहाटीनि बिथाङा डिन। बिथाङा फैनो थाखाय कनसेन्ट होबाय। बिथांखौ जोङो बे बेखेवगिरि आलासि महरै बेखेवनायनि हाबाफारिखौ बिथांखौ मावहोनाय जागोन। आरो बिनि उनाव जोंहा गावबा गाव बादायलायनाया जागोन 24 खालि। आरो 25 खालिबो गावबा गाव बादायलायनाय हाबाफारिया जागोन। आरो मोनसे खोथाखौ आं फोसावना दोनगोन जे फुटबल, भलिबल आरो काबादि ग्रुप इभेन्टनि बादै जिखिनि इन्डिभिजुवेल इभेन्ट दङ, बे इन्डिभिजुवेलाव 3थि बान्थायालागै जायफोरा देरहागोन, 1थि, 2थि, 3थि बिथांमोननि बान्थाखौ जोङो खेल जोबनाय लोगो लोगो जोङो
होलांबाय थागोन मेडेलजों लोगोसे गांफा गांफा जोंनि सरकारनिफ्राय सार्टिफिकेट आरो 22 खालार खालि जोङो फोजोबनाय हाबाफारि एबा क्लजिं सेरेमनि बे 22 खालार खालिनो जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बिथांनि नुजाथिनायाव जायफोरा फुटबलाव चेम्पियन जाबाय बा देरहासार जाबाय भलिबलाव जायफोर चेम्पियन जाबाय आरो काबादियाव जायफोर चेम्पियन जाबाय बिथांमोननो जों बान्थाखौ राननायनि राहाखौ लानाय जादों आरो गेलेनायनि थाखाय जायफ्रा नेशनेल इन्टारनेशनेलाव एवार्ड मोनबाय बा बान्था देरहानो हाबाय बिथांमोननो वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनाय जा दङ बेखौबो बे खालि जोङो चिफ बिथांनि नुजाथिनायाव जों बेखौबो रानगोन आरो गेलेमु आफादनोबो बे खालि जोङो एक्सक्रेसिया बेखौ रानगोन लोगोसे जोंहा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मुङै जि बोसोराव सासेहै बान्था होनाय जायो बे बान्थाखौबो जोङो 22 खालार खालि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायावनो जोङो रजनी स्वर्गियारि बाक्सानि बिथांनो जों बे बान्थाखौ गथायनाय जागोन आरो मोनाबिलि समाव जोङो हारिमु बिलिफां लाखिनाय जागोन। मोनथामनि हाबाफारिजों जानो गोनां बे हाबाफारियाव जोंहा गोबां गोजान गोजान जायगा जे हमनानै ला गसाइगावनिफ्राय क'क्राझार जिल्लानि आरो हरै उदालगुरि बाक्सा चिरां गासैबो सा 1500 गेलेगिरि बिथांमोननि थानायनि थाखाय आरो बिथांमोनखौ जाहोनायनि थाखाय फुङाव ब्रेकफास्ट सानजौफुआव सानजौफुनि ओंखाम मोनाबिलियाव मोनाबिलिनि ओंखाम बेखौ जाहोनो थाखाय जोङो साखाफारा जाबाय आरो जोंनि जि थियारि जानांगौ बियो थियारि जाजोब्बाय आरो बेखौ जों फोजोबबाय गाबोन मोनाबिलिनिफ्रायनो जोंनि जानाया जागायगोन गाबोननो रिपर्टिं दङ जायफोर गेलेगिरि बिथांमोना गाबोननो फैजोबगोन आरो गाबोन मोनाबिलिनिफ्राय बिथांमोननि जानाय थानाय गासैखौबो जोङो राहाखौ खालामनाय जाजोबदों। जोंनि बिटिआरनि गासैबो रायजो राजा बिगोमा दिथागुरु बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु गेलेनायनि मोनसे थासारि दायो जाखांफुदों आरो बे थासारिखौ जोङो बहाल लाखिनो सानदों जोलुर गेलेनायानो होन भलिबल गेलेनायानो होन बक्सिं गेलेनायानो होन बा जायखिजाया इभेन्ट गेलेनायानो होन बे गेलेनायाव जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा जाखांफुदों दा बे मोनसे परिबेसखौ जोङो दानो नागिरदों आरो बेखौ जों बहाल लाखिनो नागिरदों मानो होननानै बुङोब्ला गेलेनाय बादायलायनाया दिनैनि थारिखआव रंजा बाजाल' नङा बियो मोनसे गावनि जिउखौ दानायनिबो गोरलै राहा दा बेखायनो बे मोनसे थासारिखौ जोङो लाखिनो थाखाय नाजादों आरो बेवहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजा आं खावलायगोन जोंखौ सहजुग होनो आरो गाव गावनि गथ' गथाय बिथांमोनखौ जाहाथे गेलेनायनि फारसे जाहाथे दैथायो आरो जोंनि सरकारखौ जाहाथे बेबायदि खामानि मावनायाव जाहाथे थुलुंगा होयो आं बेखौनो खावलायहरो।